Hello friends, Borebai, Bodo Job Info, official YouTube channel the latest update SSC is the Constable. नोंथांमोना finally online खालामनो हाबाय एबा हासिगोन दा नोंथांमोना 27 अक्ट'बर एबा दिनैनिफ्राय आरो गोदान एप्लाइ प्रसेस आं नोंथांमोननो लाना फैगोन रेजिस्टार खालामनाय अनलाइन खालामनाय दायो नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ दा माखासे नोंथांमोना डिटेल्सखौ चेन्ज मोनबाय देग्लाय एसएससि कनस्टेबल एग्जामनि बागै आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन बेखायनो भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन स्किप खालामनाङा ए टु जेड नायग्रो डिटेल्सखौ लाग्रो बेनि उनाव नोंथांमोना अनलाइन खालामग्रो अब्लासो नोंथांमोना डिटेल्सखौ फारि फारि मिथिगोन भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो दा जों बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन नायनो मोनबाय देन बेनि एप्लाइआ 27 अक्ट'बरनिफ्राय लास्ट डेटआ जाबाय 30 नभेम्बरसिम बेनिफ्राय फिस नाङा एसटि हिसाबै देन बेनिफ्राय एग्जामा जागोन जानुवारियाव जागोन अनलाइन आरो बे एग्जामा कम्पिउटाराव अनलाइन जागोन गुवाहाटी तेजपुर जरहाट जि एग्जाम सेन्टार दङ बाव थांनानै नोङो अनलाइन एग्जाम होनांगोन आरो एग्जामनि लेंगुवेजआ हिन्दी आरो इंलिश मोननैल' दङ दे हिन्दी आरो इंलिश मोननैल' दङ नोंथांमोनाथ' मिथिखायो एसएससि कनस्टेबलआव दा फार्स्टआव एग्जाम जागोन बेनिफ्राय सेकेन्डआव फिजिकल टेस्ट जागोन लास्टआव मेडिकेल टेस्ट जागोन एबा डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन बेनिफ्राय साख्रि मोननाय जागोन अके स' नोंथांमोना बेखौ मिथिबाय दा स्किल पे नायोब्ला जोंहा लेभेल 1 आव 18,000 निफ्राय जागायनानै 56 सिम जायो देन बेनिफ्राय जोंहा एसएससि कनस्टेबल थारावहाय 21,000 निफ्राय जागायनानै 69 सिम जायो एसे एनै बारा दङ स' बेनिफ्राय ग्रेन्ड टटेल पस्टखौ जों नायोब्ला एसएससि आव नोंथांमोना नुनो मोनदों 24,000 देग्लाय जों आसा खालामदोंमोन 40,000 नाथाय 24,000 फैबाय मा खालामनो खम फैबाय स' बेनिफ्राय बिएसएफ एसटि नोंथांमोना 917 मोजां पस्ट दङ हौवाफोराव सिआइएसएफआव साबा दङ बेनिफ्राय सिआरपि 460 दङ एसएसबि दङ 76 आइटिबिपि दङ 159 बेनिफ्राय आसाम राइफलाव दङ 5 आसाम राइफलाव दङ 313 दङ बेनिफ्राय एसएसएफ दङ 0 दङ अके देन बेनिफ्राय हिन्जावफोर अके हिन्जावफोराव नोंथांमोना बेयाव नायना लादो बा नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बेनिफ्राय एनसिबि दङ मोनसे गोदानै पस्ट बे जाबाय एसटिआ 11 दङ दा ग्रेन्ड टटेल गासैखौबो लानानै 24,369 भेकेन्सिस दङ देग्लायनि एसएससि कनस्टेबलआव अके स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन दानिया जोंहा फैबाय बैसोआव दा बैसोआ बेसेबां नांगौनो बेनो जाबाय नर्मेला 18 निफ्राय 23 इयार्ससिम नाथाय जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनो नालाय नोंथांमोना 28 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन बेनिफ्राय 1 जानुवारि 2023 खौ लानानै बेनिफ्राय जानुवारि 2 नोंथांमोना नुनो मोनो डेटखौ 1997 बे समनिफ्राय नोंथांमोना जोनोम जानाय जानानै 28 इयार्ससिम जानांगोन एसटि हिसाबै अब्लानो नोंथांमोना इलिजिबल जागोन दे स' नोंथांमोना बे डेटखौ नायना लादो 18 निफ्राय 28 इयार्ससिम नोंथांमोना मोनगोन दे बेनो जाबाय एसटि केन्डिडेटफोरा स' दानिया फरायनाय नोंथांमोना जायखिजाया 10 पास जानांगोन जेबो पार्सेन्ट नाङा जायखिजाया 10 पास जानायफोरानो खालामनो हागोन देन बेयाव डिग्री पास एचएस पास बेखौ नाया जायखिजाया 10 पासनि डकुमेन्ट्सखौ नायगोन बेनिफ्राय जायखिजाया 10 पास जानायफोरानो नोंथांमोनाबो अनलाइन खालामनो हागोन कभिड-19 आव पास जानायजों खोथा गैया गोबां कमेन्ट्स खालामनो हागोन ना हाया हायो जायखिजाया 10 पास जानायफोरा बे पस्टआव हायो जेबो पार्सेन्ट नाया बेनिफ्राय एनसिसि दङब्ला नोंथांमोना बेयाव माखासे ब'नास मोनदों जेरै 532 थ' बेखौ नायना लादो एबिसि दङ सिआ बांसिन डिमान्ड दङ स' बेनिफ्राय देग्लाय मोनसे मस्ट इम्परटेन्ट आपडेट एसएससि नोंथांमोना अनलाइन खालामदो सोलिगासिनो दङ फट'आ लेटेस्ट जानांगोन 20 निफ्राय 50 किबिसिम डेट अफ प्रिन्ट थानाय खालामथार बेनि लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम स' नोंथांमोना बे मान्थनि डेटखौ बानो जाबाय अक्ट'बरनिखौ बानो जाबाय अब्लानो मोजां जागोन एग्जाम सेन्टार तेजपुर गुवाहाटी जरहाट सिलचर जायखिजाया शिलं नोंथांमोना गोसोबादि होबानो जाबाय देन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय प्रसेसआव मोनगोन नाथाय देग्लाय एग्जामनि मार्क्सआ चेन्ज जाबाय गासै 80 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 2 नाम्बार मोननाय जागोन गासै नोंथांमोना मोनदों 160 नाम्बार मोनदों आरो 60 मिनिट्स नोंथांमोना अनलि 60 मिनिट्स टाइम मोनगोन 1 आवर मोनगोन गासै नोंथांमोना मोनसे कुइसन हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो नेगेटिभबो दङ 0.5 नोंथांमोना मोननै रं जाबानो दानजागोन अके नोंथांमोना मोननै रं जाबानो दानगोन नोंथांमोननिफ्राय 0.5 नाम्बार दा 160 जाबाय नोंथांमोननि मार्क्सआ देन बेनिफ्राय कुइसनखौ नायदो कुइसना 80 कुइसन थागोन 160 मार्क्स जाबाय दे स' इंलिश आरो हिन्दी नोंथांमोना मोननैनि गेजेराव लिरनांगोन बेसेबांखिनि मार्क्सखौ
दा बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय 60 मिनिट्स टाइम मोनगोन बे हले चेन्ज जाबाय गोसोआव लादो बेखायनो नेगेटिभ मार्किं दङ मोजाङै नायबानो जाबाय नोंथांमोना 2 नाम्बार मोननाय जागोन मोनसे हाबानो 2 नाम्बार मोननाय जागोन बेखायनो मोजां सानै हय लिरबानो जाबाय देग्लायनि SSC आ एसे चेन्ज जाबाय बेनिफ्राय रानिंआ 24 मिनिट्सआव 5 किलोमिटार खारनांगोन हौवाफोरा आरो लोगोसे 1600 मिटार्स खारनांगोन 8.5 मिनिटआव हिन्जावफोरा अके स' बेनिफ्राय नोंथांमोना नायदोनाय हाइटआ जोंनि STफ्रा मा नांगौनो अनलि 157 बेनिफ्राय हिन्जावफ्रा 147 हौवाफोरा 157 हिन्जावफ्रा अनलि 147 थ' दायो जोङो सेसखौ नायनोसै दा सेसआ जोंना हौवाफोरा ST हिसाबै बेसेबां नांगोन 76 नांगोन दे स' 81 नांला एबा 80 नांला जायखिजाया 76 थाबानो जासिगोन एक्सपेन्ड खालामबा स' नोंथांमोना 5 सेन्टिमिटार बारायनांगौ आरो डेट मिन्स 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन अब्लानो एलिजिबल जासिगोन दा बेनोमोन SSC कनस्टेबलनि बिग आपडेट बेनिफ्राय गोदान एप्लाइ प्रसेस नोंथांमोननो लाबोगोन दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ नेदो एप्लाइ प्रसेसखौ दे दा बेनोसोमोन दिनैनि 10 पासफोरनि GD कनस्टेबल SSC